Hi guys, welcome back to my YouTube channel. Gwrbw somni unaw arna. Mane लोगोफोर दासान्दि आं एसे मुड अफमोन थ' बिनि थाखायनो भिडिअ बनायनाय जायाखै आरोना माने गावखौनो माने इउटिउबार नंगोन नङा सानना लाबाय आं खिन्थु जिहेतु आंखौ 1,17,000 माने 1,70,000 मानसिफोरा जिहेतु आंखौ साबस्क्राइब खालामदों आंनि मोजां मोजां भिडिअ नायबाय थानो थाखाय फिउचाराव थ' आरो बिदि सां बुरजा मानसिखौ माने लानानै थ' बिदि भिडिअ बनायलायसो थाबा बोरै जानो नङा लोगोफोरना एस इउटिउबार नङा लोगोफोरना थ' आं बिदि नोंथांमोननि सेराव भिडिअ बनायलांबाय थागोन थ' जाय जाय नायनो इन्टारेस्ट नङाबा जाय जाय नायनो गोसो थ' बिथांमोना नायखागोन नङा होनबा थ' लोगोफोर बिखेनानैसोबो आंहा आइप्रुभ जायाखै दै आंखौ गोबाङानो बुङो नोंथाङा मानो माने मेगन मेख्रेबाय थायो होननानै थ' बिनिखायनो बेखौ लानाय जाबाय आं उपाय गैया आरोना माने आंनि कन्ट्रलाव सोलिया मेगना माने हारसिंनो जालाङो आरोना आं बेखौ हमथानो हाया हेबिटसो होनना बुंनांसिगोन आरोना थ' बिनिखायनो आङो ससमा गाननाय जाबाय अके लोगोफोर आं थांगासिनो माबायाव नागासुबा जेराव जोंहा आइनि बिफा आबौआ माने बेराम जागासिनो आरोना थ' बेखौ एसे नायहैनो बिनिफ्राय थांगोन जोङो डिमाकुसि आरोना थ' एसे खामानि दं आरोना थ' लोगोफोर गासिखौबो देखायलांगासिनो दै आं मोनसे माने गावनि पार्सनेलि मोनसे मोजां मोननाय बाथ्रा बुंदों माने आङो मा जालांखो दानिया माने स्कुटिखौसो बिराद माने सुइटेबल नांगौ आरोना माने वेटबो गैया साफ्रेबानो खारो गियारनिबो जेबो टेनसन गैया थ' बिनिखाय बहुत सुइटेबल नाङा आरोना माने खाथि खाला थांलाय फैलाय खालामनो आरोना माने बाइकफोरखौ आं बर नांबाय आरोना माने मा जालांखो माने गोदो सानोमोन जे माने एसे बैसो जानाय मानसिफोरा मेचुरफोरा मानो जे स्कुटि सालायनो मोजां मोनो एबा फिसा लेभेलनि गारिखौ मानो सालायनो मोजां मोनो थ' दायो माने गावनो बुजिनाय बायदि मोनबाय आरोना जे बेबायदि स्कुटि एबा माने फिसा सिम्पोल बाइकआ जे एसां सुइटेबल लाइफनि थाखाय आरो एसां फैसानि माने बाजेट खालामो थ' माने बेफोर बाइक साख'नाय दामि बाइक सालायनाय बेफोर माने इउजलेस आरोना जाय दासान्दि उन्दै गथ' बेफोरथ' माने बुजिखाया आरो बे बैसोजों लोगोसे बेफोरो जाखायोबो बेफोर नेचारेल माने जाखायोनो आरोना बेखौ माने गाज्रि बुंनाबो जेबो मोना मोनसे बाथ्रा बुंनो लुगैदों आरोना माने दा दाखालि बैसो थांनाय माने 15 आगस्टआव माने जोंनि खाथि खाला ओरैबायदि एक्सिडेन्ट जाफबबायना माने जोंनि न' खाथि खालानो सोरबादिबा साब्रै माथिबा सानै माथिबा साबा बहुत मानसि थैबाय माने आं गोदो नुवामोन आरोना बिदि माने इन्डिपेन्डेन्स डे खालि एसां राइड खालामनाय खिन्थु दानिया मोनसे इन्डिपेन्डेन्स डेआ मोनसे जिहेतु उदांस्रि सान हिसाबै नङा होमबा बेबो नंगौ नंनायालाय मोनसे फ्रिलि मोनसे बेरायनाय मोनसे सान हिसाबै जों जिखौ हमना लानो हागोन खिन्थु बे हिनानै सां जे मानसिफोरा बिदि खालामनांगौ बे नङा आरोना आं राइडारफोरखौ खिन्थु सेलुट होयो खिन्थु जाय बाइक साखावो गावखौनो एरैनो राइडार होना लायो बिसोरखौ 100% बिसोर राइडार नङा बिसोर फाल्तु मानसिसो माने राइडारफोरा मा मोनसे कमिउनिटि थायो मोनसे ग्रुप थायो बिसोरनियाव मोनसे नियम दङ जे 100नि गोजौआव बाइक सलाया एबा गावजों गाव बारलाया एबा माने जेबो एलक'हल लाया खिन्थु सानैसो दङ जे माने ओरैबायदि फाल्तु आरोना माने एग्जस्ट होना लागोन एकार पाब्लिकनि एसिनि साखावगोन गं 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 खाथियाव बेमारि दङ ना मा दङ नोंथांमोना जाय साखावदो बेमारि जाबासो मिथिगोलै माने एसां जे खस्थ' मोनोना माबाया बेमारिफोरा आरोना जिखिजाया बेमारियाल' नङा आरोना जिखिजाया मोजां नङा आरोना बट बेफोरबायदि माने कालसारनि थाखायनो दासान्दि गोबां माने थैगासिनो आरोना मा बुंनो दा मोनसे कालसार जायो दासान्दिफोर माने गोदो बारा नङामोन दे दाथ' आरो इउटुबफ्रावनो दानिया साखावनाय माने 120 150 200 300 सलायनायसो मोनसे कालसार जागासिनो नङा होनबा सरकाराथ' हमखायानोसै लिरो लामायाव 120 स्पिड 120 स्पिड लिमिट होननानै खिन्थु इउटुबावनो अपेनलि होगासिनो मिलियन भिउ खारगासिनो बेसेबां 300+ टप स्पिड होनाय आरोना सरकारा बेफोरखौ मोजाङै माने एक्सन लादोंबाथ' गासिबो हमजाजोबखायो एक्सन लादोंबा दै लिगेल हिसाबै थांदोंबा दै थ' बेनोसै आरोना आं रावखौबो गाज्रि होनना बुंनो सानाखै थ' जे सानैसो बिदि जादों आरोना थ' बेनिखाय एसे गाज्रि होनना आं बिदि बुंदों आरोना थ' बेनो आरोना खिन्थु राइडारखौ आं सेल्युट होयो थ' बेबायदि थानांगौ आरोना राइडारफोर बायदि जानांगौ जोंना बाइक सालायनाङा मोनसे रुल थानांगोन गासिबो राइडिं गियार्स गाजोबनांगोन थ' बे आरोना थ' आरो स्पिड लिमिटखौ माने मोजां लाखिनांगोन आरोना थ' बेनोसै लोगोफोर आं गोबां बुंलांबाय जां गाज्रि मोननाङा भिडिअ अन जायाखैलै जादों थ' लोगोफोर आखाइ सालायबायलै थ' लोगोफोर बेखिनियानोसै माने दायो जों थांगासिनो बहा नागासुबा अके नै जा आइया मा खागासिनो नायबाय मा मैथ्रु नैखौ माबा जा क'क्राझार जा नङाबा बाक्सा जा मोदोमफुल ना मैदुफुल होनना बुङो माबा बुङो दै बुंहरलायसै कमेन्टआव जाय बाक्सानि आरो क'क्राझारनि ना चिरांनि बिथि आरोना आं मोदोमफुल ना मोदोमफुल बिदि खोनादोंमोन दै जोंनि जा बुङो मैदुफुलसो बुंजांलै जोंनि जा बुङो बिखौ मैथुरु ओमफ्राय मोनसे बिराद दुखुनांथाव जाथाय जाबाय जे नैबे आं दाखालि भिडिअ देखायदोंमोन ना मासे बिटेल अरिजिनेल क्रसमोन आरोना माने अरिजिनेल नंद्राया माने अरिजिनेल माबाखौनो फान्थाखौनो माने बिदि क्रस जाहोनायमोन आरोना बोरमा मासे खोमाखौ नायसां गोलाव खिन्थु मा बुंनो माने आथिङाव माने एसे गावना हरबाय गावनायाव माने बिदि जाना थाबाय आरो ना आदार जानो हाला माबा जानो हाला बहुत मा बुंगोन दा बिजि होगासिनो मुलि होगासिनो खिन्थु हामनो रोङाखै मा खालामबावनोसै आरो थ' बिदि जानो हालोदफोरा ओमफ्राय निजा दङ नै जागानि फिसा मोनसे बारि दालाय बेखौ मावलांगोन
आबौनो आबौ माने जोंहा आबौआ आइनि बिफाया माने एसे बेराम जागासिनो ना माने दुरबल आरोना बोरायबाय 75 to 80 years जाबाय थ' बिनि थाखायनो जों बेखौ नायनो थांगासिनो आबौखौ नागारसुबाय आरोना नै बेफोरनो आरोना स्कुटिनि एडभान्टेजफोरा नियाव दोङो मैथ्रु नियाव दोङो मा दङ इयावलाय माइरं नियाव दङ माइरं आरोना बेफोरनो आरोना माने बे ब्रुं साबानो जेनेबा खारनायफोरा माने इसोरलाय इन्जय जायो नङा होमबा खिन्थु इउजलेस आरोना साननायबा जेबोनो गैया ब्रुं खालामगोन साउन्ड पलिउसन जागोन बेयाव आरो साननो हागौ नोंनियाव राइडारनि जेबो थैयानो गैया होननानै खिन्थु आंनियाव दङब्रा राइडारनि थै खिन्थु बुजिनाया मोजां आरोना मानि थाखाय बुंदों बेफोरखौ आङो जाहाथे एसां मानसिफोरा जे बिदि साखावनानै एसां थैगासिनो मागासिनो लोंना सलायो माने राइडखौलाय मोजां खालामो थांनाय समाव लाइनानै थांगोन खिन्थु थांनानै जि लोंहैगोन अरुणाचल नङाबा भुटानाव फाइनायावनो जायो घटनाया हाइस्ट फाइनावनो जायो थ' बेनोसै हारसिंनो बुजिलांगोन बिदिनो समजों लोगोसे थ' दायो जों थांनोसै स्कुटि 2016 निफ्राय सोलिगासिनो बेसे जाखो बेसे जागोलै 7 years जाबाय 7 years जाबाय 7 years 2016 एप्रिलमोन 7 years जाबाय थ' नै दायो सहैबाय आबौलानाव आबौखौ एसे नायनो र' आबौ बोरै खबरा नैलाय नै आबौनि माबाया कारेन्ट गैया ओजों खायोलाय दा बारा जाया रे लाइटल'सो जायो आं टेनसन ना Nana. Ayo. Này, nó ra vậy. Nó có gì cứ đứng nổi camera không? Đợt đừng nào mà nằm không để. Mà đỡ, shell. Chiana. Đâu kìa, đâu kìa. Hả? Phải khẽ. लोगोफोर जियानो जाया दा जों थांनोसै दिमक्सि बाजार आरोना देखानोसै एसे नोंथांमोननो जोंनि दिमक्सि बाजारखौ लोगोफोर नै दायो सहैबाय दिमाकुसि बाजार आरोना दायो जों बेयाव लागोन आपेल आंगुर ओमफ्राय अमा बेदर लायोनो आइया आबौनि थाखाय आबौ माने आबौ आमाइमोननि थाखाय आरोना आबौथ' जानो हायानोसै नियाव दोङोलै बुमस्रा मुवाखौ नायबाय आं थ' नियाव लासै नै आपेल आंगुर आपेल आंगुर दालिम पक'राफोर जास्लायस्लाय बेफोरखौ जानांगौ देहानि थाखाय बहुत मोजां बेफोरो स्पेसियेलि नैबे हमना ला मा होनो रेड आंगुर बेयाव बहुत एन्टि अक्सिडेन्ट दङ आरोना फाइबार बहुत दङ बेफोरो ओमफ्राय नैनिफोरावबो बहुत एन्टि अक्सिडेन्ट फाइबार मेनलि माने भिटामिन दङ आरोना बहुत भिटामिन थ' दायो नै लाखांबाय थ' दायो अमा बेदर लायनो थांनोसै आरोना है साला मटर माबा थानाय बा गबर थानाय बा जि मोजां मटर ब्लगिं खालामनानै नोंथांमोननो बोरै गेदेर खालामबाय थानो हागौमोन दाथ' गैयाना माथो खालामनो लोगोफोरना अ लागाव अमा बेफार बेसेबां मादै केजि बेसेबां केजि बिबु गैया बिबुसो नागिरगासिनोमोनलै दाननायखौ देन्जार नागिरदों नोंखौ दाननायखौ देन्जार दोनदो हाय दे बिबु लोगोफोर बेखिनियानोसैमोन दिनैनि भिडिअआ थ' जि लोगोफोर देखायबाय आङो थ' आं बिदिनो लोगोफोर आं दैलि भिडिअ होनो नाजानोसै दानिया जि हायो आरोना जि माने सोलिगासिनो लाइफआव बेखौ माने देखायबाय थांगोन आरोना थ' जाय नायनो इन्टारेस्टेड नङा होमबा थ' नोंथांमोना नायखागोन नङा होनबा थ' बेखिनियानोसै लोगोफोर दिनैनि भिडिअ आरो नेक्स्ट बेलेग मोनसे भिडिअ लोगो मोनसै